बे आगरबाथियाव सावग्रोनानै लगायबा बिराद मोजां जायो। माबा सलाया बारनो गोरबाय। मोनसे सावनानै खिबौ एसे सावनानै मानसिथाबो ओरैबो फै माखासे दा जोंहा हाबाफारिखौ मावै मावनानै आरो दंबावो मावनांगौआ दा बिनिनो बे मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारी बेखौबो आगोलनिफ्रायनो गिबिनिफ्रायनो जोङो बेखौ बिथिं सावाबा हामसिगौमोन। गिबि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिमा माहारिनिफ्राय गिबि मुंख्लं जानाय हिसाबै नैबे गाहायावनो साव कनभेनसननि एजेन्डायाव कनभेनसन जानायनि आगोलनो थारिख लालायनायावनो जों बेखौबो रायखांखानाय जादों। दा बिनिखायनो बे जिनिसाव जों दिनै गाजा गोमजायै जोंनि कनफारेन्सजों लोगोसे खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। आरो बे लाहार फाहार खालामनायाव गिबियावनो जोंहा बिबार बावजेननाय एबा मान होनाय मुंख्लंफोरखौ बे मान होनायाव गिबि मान होजेननो एबा बिबार बावजेननो थाखाय जों सासे आलासि सायख'दों। आरो बे बिथाङानो जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि लोगो आफादगिरि बिदा गेदेर बिजों नार्जारिया बे बिबारखौ बावजेनगोन। बिनि उनाव आं क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय गासैबो आलासि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बिबार बावनो खावलायदों। बेखिनिखौनो बुंनानै आङो बिदा गेदेर बिजों नार्जारिखौ बिबारखौ बावजेनगोनखौ आं होनबाय। आङो आंनि बिबुंथिखौ बेयावनो फंनैसो आङो जोंनि गायदे हेलेना बावनायनि सिगां आं गिबि जोंहा जोंनि बे मुंख्लं बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौ आं बिथांमोनखौ बरायनो नागिरदों। बेजों लोगोसे जोंहा बिथांमोननि आखायावनो जिउ गोमालांनाय सासे जौखोन्दो गिबियावनो मुंख्लं गायदे बसुमतारी न'खरनि आङो सोरखौ बिथांनो गांसे आर'नाइजों बरायगोन सानदों। बिथाङा जाहाथे आर'नाइखौ गोसो होनानै आजावो बेखौ हामबाय। उनावसो दं मानसिया उनावसो दं मानसिया फिसाला हेलेना बसुमतारीनि न'खरनि बिबा जायो आरो बिब' आं बिथांमोनखौबो जोंनि गांसे आर'नाइजों मान बावनायखौ बसुमतारी हेलेनानि बिबा जायो हेलेनानि बिब' दंबावो मनमति बसुमतारी आं बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय हांख्रायबाय। आरो लोगोसे जोंहा सोमावसारनायावनो सासे हिर'इक जसेफ बसुमतारी थैलांनाय दं मुंख्लं। दा बिथांनिनो अनजालि थिदों आं बिथांनोबो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइखौ बरायनो थाखाय आङो बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायनायनि सिगां फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों। जोङो मथा मथि एक्स भलन्टियार फर्स हिसाबै
जों गासैबो मुंखौबो जों बावनो हाया जों दिनै बेहायल' प्रग्राम लादों होननानै जों बेखौल' फोसाबनो फोजोबनो नङा जों हागौमानि लासैनो बेसेबां हाग्रा दुनानै माराम जानानै थानाय जों बेखौ फोसाबलांगोन सिबिलांबाय थानो थाखाय जोङो थियारि दा बेवहाय नैबे मुंख्लं लिरनायावनो जोंहा आफादफोरजों सामान्य मोनसे जादों माने बिथांमोनहा मुंखौनो लिरहोआमोन बेखायनो जोङो बेखौ एसे दाथिबाबो लिरनो हायाखै जों सानदोंमोन मार्बलफोरनि अन्थाइजों गायदे हेलेना जों गार्जेनफोरनि गामिफोरजों मिलायनानै जोङो साजायनो सानदोंमोन नाथाय जोंहा गावसोर फोसाबबाय थाग्रा हिसाबै बेबा मा सानदों बेखौ मावनो होनाय जायाखै अब्लाबो जोङो सिम्पलि जेन गायदे मुंख्लं गायदे बसुमतारी मुंख्लं हेलेना बसुमतारील' जों साजायनानै दोनथ'ग्रोनो हानाय जाहैबाय इयुननि हाबाफारियाव मा जालाङो बिथांमोना बोरै फोसाबलाङो बिथांमोननि खोथासै जाय हक गासैबो नुजाफैनो हानाय बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों आङो बिबारखौ बावजेननो थाखाय सिगांनाय जायो गोजोन्थों गथ' फरायलायनो हालालै 나고 정말래 대금을 발견 서울 보고 애금을 들 न'खौथ' पार्टि होनो मोनला होनबा बारा थोंजोङै फोरमायनो हानाय नङालै बार बार एसे फिसा फिसाखौ फैनानै थले खाथि हमथाबसो गारनानै ओमफ्राय माना खांनानै सन्देरनानै
बाय